Good morning लोगोफोर नै देलाया लाबा फुंजा सिखारनानै आंहा भिडिअ बानायनो नागिरबाय दिनै ओंखाम गोरलैनि मा खामानि मावगोन बेखौनो नोंथांमोननो देखायलांसै लागाव हंला ओंखाम गोरलैनि खामानि मावस्लाबनो हायाबा फिसाइफोरा बिदि मावो बेसे गोजोनो फुंजा न' लिरनायानो रेडि जाखाबाय दाना आङो नै प्लास्टारफोरखौबो सुजोब्बाय आरोना प्लास्टारफोरखौ सुखांजोब्बाय न' रुमाहाखौहाय बेनि उनाव नै जों मैया मा मैगं लाबोदोंमोन मैथा फानलु बान्दा कबि आलु मुला दुन्दिया बिदिनो फुजायाव मा नांगौ आरो जानो नालाय फिसा गोनां नालाय बिराद आलासिखायना रुमफ्राबो फुजानि थाखाय बेखौबो नै सिजिल खालामना लाग्रोनाय जाजोब्बाय आरो नै खनजोब्बाय खननानै एकदम साफा खालामजोब्बाय खालामखांनायनि उनावहाय आंहाबो दुगैनोसै आरोना दुगैनानै रेडि जानांगौना जाबाय रेडि दाना आंना सिजिल जाफ्लांबायानो दा आङो खामानि मावनोसै आरोबाव दुगैनोसै एबारो न' लिरखांबाय जिहेतु नै देलायनानै एसे मोजां नुसाबबाय फुजानि थाखाय रेडि जाबाय आरोना दाना फुजाया होनो थांनोसै गामिनि बाथौ गोदानबो गायसननाय जायो नालाय जोंनाहाय एकदम गामिनि मानसिफ्रा ज'नो मावफैयो फुङावनो फैनानैहाय नै गायगासिनो बाथौफोरखौहाय साजायगासिनो नै फुजाया आरम्भ जाबायानो जोंना फोथारखांबाय भिडिअ लास्लाबनो हायासै हारसिं मानसि नालाय बेखायनो नै आइमोना जोंना मैगं हाग्राया आइमोना ओंखाम गोरलैनि आइ हाखांबाय नामा फ्राय मा आइटेमफोरालाय दिनै आरो मुला आलु लाब्राजों मैथा नै नायाबो फिथारिनिफ्राय बोखांजोबलायबाय मैथायाबो हनै फिथाइ गोनांगासिनो जोंहा ओमफ्राय अमा बेदर एवनाय दाउ एवनाय आरोबाव मैगं हाबाय ओइ दे बारदोनिफोरखौ नै जा लगायदो हंलाया उइद' लगायखायो नै जोंना थुइन खुंगुरा नम' होनांगो ओइ दै दं जोंना हाम्मा थांमानसय ओंखाम जामारला दे नायखायोना नै जोंना ओंखाम जानाया आरम्भ जाबायानो बाबा मोनदों लोगोसे गामिनि गथ'फोरा जाफैबाय ज'नो आरो खावसे भिडिअ लानोनो हायासै आङो खामानि मावनांगौ नालायहाय गथ'फोरखौ जाहोखांनानै आबैमोनाबो जाबाय आं नायनो दोननांगौना जाहोना होननानै आङो भिडिअ लानानै फैबाय जोंना आइमोना साथाम बिजावजालि साथामजों ज' जाथारदों मालाय जि गोग्गोम अमा एवनाय नै अरिजिनेला साथामदा आरोना इसोर साथामा खनसेनो नङाब्रा जोंहानिया जासिदो इसोरो अमा एवनाय लाब्रा कबि आलु ओमफ्राय लाफा एवनाय ओमफ्राय ना एवनाय मैथाजों नाजों ओमफ्राय अनलाजों आलु मुला दाउ देसिबो दंमोन ना मा होनदों गोरलैनिया नै जाया ओंखाम खामनायखौसो जानो मोजां मोनो नै ओंखायनो हाबा बायदि दिनै अखा हाजाबाय इयो फुजायाव खामानिजोंनो साहादोंना गोथाव जादोंना जायाखै जादोंना दासो भिडिअ लानो मोनदों आंबो ओमफ्राय नै बिफा माखाया जोंना एसे माबा आरो खोन्थाजाला इफोरखो गाहायनिखौ खोन्थाजाला आरोना बर'नि कालसार फालिगासिनो
जोंनाबो बिबौमोनदो मालाय बल गेलेगासिनो नै नै मा deh sudah ओंखाम जाखांनानै नै दाना एकदम सावरायलायबाय दं ओंखाम गोरलै जानानै गोरलै गोरलै रायलायगासिनो बिसोरो मा ओंख्रै Ma, no, baba deh. बिथाङा बेदर जानानै आं गायनानै लाफादोंसो जाबावबाय आंनि आइ बिखुमजो नैबे आंनि फिसाय नैबे आंनि आफा नैबे आंनि आफा इयो अरिजिनेल इयो डुप्लिकेट नङा इयो पियर एसे इयो आरो गोसासिनदो गोथां ना मा होनो इयो आफा गावरा जोंहा इयो गामिनिबो न'निबो गावरा नै आइया गावबुरि ओमफ्रायबो आइ जोंहानि गेजेर इयो नैनो जोंहानिया अरिजिनेला नायनानै लादो नै जोंहानि बिबोनां सिख्ला नै जोंहानि आफा उन्दैथार जाबाय लोगोफोर दिनैसो आंहा ओंखाम गोरलै जानायनि भिडिअखौ होनो मोनसिगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोजोन्थों।